मादैया सिगाङाव बबे गामिनिमोन? आङो जों सनितपुरनिमोन। सनितपुरनि मा जाहोनावहाय नोंथांमोनहाबो फैनांगौ गोनांथि फैया? जोंनिया सफाय दै खुरखा जानानै हा गैला। बेनि थाखायनो बाव फैदों। औ। नोंथांमोनाहाय बे जायगाखौहाय हाग्रा ओनसोल होननानै मिथिखायोमोन ना? मिथियो मिथिनायालाय। दा हा खुरखा जानायनि जुनै नोंथांमोनहाबो फैनांगौ जाबाय। औ। दा जुदि नोंथांमोनखौहाय बबेबा जायगायाव लांनानै जुदि मोजां जायगायाव दोनहैयोब्ला नोंथांमोनहा थांगोन ना थाङा? जों थांगोन। जोंहाना दाख्लैनो न'आव थांनानै दंहैयो फिसाला लोमजादों। फिसाला लोमजादों। नोंसोर बेयावहाय थानो सुखुयोना सुखुवा? बिदिनोसै उफाय गैया थानाङो। खस्थ'। औ खस्थ' खालामनाङो। गथ' गथायफ्रा बहा लेखा फरायो? गथ'फ्रा जोंना जों न'आवनो दंजोबो सनितपुराव बिमाय मोननाव थाबोजोबदों। नोंसिनि भटार्सफ्रा बबेनि? आंना सनितपुरनि गोजाखा। सनितपुरनि गोजाखा। दासिमबो नैबे बिटिसिआव गैया? ओहो। बिटिसिआव गैया? गैथ'वा। बेसेबां गोबाव जाखो नोंथां थाफैनाया? बावाखै जोंहा फैनाया ओजोंहाय दै खुरखा जानानै बिदिनो आलाय सिलाय जाथि खुरमानाव दङमोन। बेनिफ्राय फैनायाथ' बारा गोबाव जायाखै। जोंहा फैनाया 2 बोसोर जाफैबाय आरो 2 बोसोर जाफैबाय। 2 बोसोर जाफैबाय। औ। दा नोंथांमोना जे बाव थाफैदों नङा होमबा? नोंथांमोननि गथ' गथायफ्रा बहा स्कुल फरायहैनांगौ दा? जोंनिया ओजोंनो दा बिमाय मोननावनो थानानै फरायगासिनो। बाखिखिनि गथ'फोर दङ नै बावहाय दा बे गथ'फोरा बहा फरायनांगौ लेखाखौ? दा बिसोरबो बिदिनो खस्थ' खालामनानै ओरै माबायाव थांजोबो बिसोरो दा ओरै खुंग्रिंथिंजाय फरायहैयो आरो बिमा बिफाया दोनलांनाङो। दैफ्रा बहा लायनानै जाफैयो नोंसोरलाय? दैयाथ' ओरै गोजानावसो लायनांगौ गोनां जायो। गोजानावसो लायनांगौ जायो। रोगानानै खस्थ' रोगानानै जायो आरो दा। जायोना? दिनैहाय बे जायगाखौ हाग्रा ओनसोल होननानै मिथिखायोमोन ना? मिथिनायालाय मिथियो। हरनि समाव माबायदि उन्दुयो नोंसोरो? खस्थ' खालामनाङो बिदिनो थानाङो मालाबा बाबु फैयोबा जिरायनानै थाबाय। बिदिनो फैयाबा उन्दुबाय बिदिनो। मादैया आब'आ अबेनि? आङो आमथिखानि। आमथिखानि। मा जाहोनाव थाफैनाङा नोंस्रा? दै खुरखानानै थाफैनांदों। हायानो गैथारामोन? गरसेबो गैलामोन? दा बे ओनसोलखौ हाग्रा होननानै मिथिखायोमोन दा? नोंहा साबैसे दं न'खरावहाय? आंहा बिहाव दं बिखुनजो दं। बेयावनो थाजोबो बे गामियावनो? ओहो बेयाव थाया हजोंहायनो थायो। हजोंहायनो थायो? जाथि खुरमानाव थाबाय। जाथि खुरमानाव। हजों जेनाखि नोंसिनि गामि सिगाङाव थानाय गामि बेयाव हा दलरसेबो गैया नोंस्रा? नोंनि फिसाया मा खालामो दा? आंनि फिसाया जेबो खालामा। हाजिरा मुजिरा मावो? बेसे गुवार हा दं नोंस्रा बेयावहाय? बेहाय बांद्राय गुवार गैया। बेसे गुवार थानो आन्था? थानो आन्था दंथ' आरो। साबैसे नोंहा गथ' गथायालाय? सानैल' इसोर सानै। सानैल'नो? दा बे गथ' गथाया माबादि नोंसोर जेखौ जायो बेखौनो जानानै थायो? नोंसोर खस्थ' मोनदोंना मोनाखै बेयाव फैनानै? मोनदों। थानो सुखुयोना सुखुवा? बिदिनो खस्थ' खालामनानै थानांबाय हनै उफाय गैया। उफाय गैया। दिनै नोंथांमोनखौहाय जुदि सरकारा बहाबा जायगायावहाय लानानै दोनहैयोब्ला नोंसोर थांगोन ना थाङा? थांनांगोन।